सबसे पहला मेरा तरफ से आप लोग सभी को जय हिंद। दिनै आंनि टपिकआ मा जों मानो अनलायलायनो रोङा गावजों गाव आरो नखरनिजों नखरनि बेनि सायाव। आरो आंखौ माखासे उन्दै उन्दै फंबायमोना बुंगासिनो दङ, आदा नोङो बिथां रन्जन दैमारिनि सायाव मा बुंनो सानो, नोंथाङा भिडिअ लाबोथारनांगोन। आरो एक्स एन डिबिफोरा दि जोबथेसालियाव दङ बेनि सायाव नोङो माइबा मोनसे बुंथारनांगोन होननानै आंखौ कमेन्टआव गोबां गथ'फोरानो हरदों। 100% बे भिडिअआनो बिथांमोननि सायाव जागोन। बे भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय था। बे भिडिअखौ लाबोनायनि आगोलावनो आङो मोनसे एग्जाम्पल होग्रोनोसै जों मानो अनलायलायनो रोङा। साब्रै बिदायफं दङमोन। साब्रै बिदायफङाबो साख्रि मावजोबो। बिदा गोदोरनि हिन्जावा जाम्बि, उन्दैनिफ्रायनो रुवाथि थानाय, ओंखाम सङै सङै गासैखौबो फेदेरजोबग्रा। आरो साथाम बिफंनि हिन्जावाबो मास्टर। साथामबो मास्टर, बिसोर हिन्जाव मास्टर। ना बिसोर साथाम हिन्जावफोरा ओरैबायदि अनलायो, खिबुखौनो गारलायलाया। बिसोरनाव थांलाय बिसोरनाव फैलाय, बिसोरनाव थांलाय बिसोरनाव फैलाय। नाथाय सासे जाम्बिखौ बिसोरो माथोबो होबावा, बायध'आवसो माथो होयो, मोखांदों मोखां सौदावबासो। मानो? रिजोना मा? बिसोरनि साननायाव मा दङ नोंसोर कमेन्ट खालाम। मानो अनलायलायनो रोङा? बे सासे जाम्बिखौबो राव होनायाव माथो होनायाव मायबा लस जागोन नामा? नाथाय बे जाम्बिया जेबो लस गैया मालाय, बिसोरखौ नुबानो राव होयो, टेनसनबो गैया बेहा। नाथाय बैसोरो बे जाम्बिखौ नुबानो मा जायो, गोसोआ खायसेब गुसेब जायो। लसआ सोरनि? गावसोरनिसो। जों मानो अनलायलायनो हाया? मानि थाखाय? कमेन्ट खालाम। मानो? रिजोना मा? बे साथाम मास्टरनियाव मा साननाय दङ? ब्रेनाव मा दं मिथिबायना? जों मास्टर, जोंहा दरमा मोनो, जोङो गारि स्कुटि सलाय जोंहा गथ'फोरखौ फोरोङो, जोंखौ सनमान होयो गथ'फोरा, जों मास्टर। बिसोरनि साननाया बे ब्रेनाव मास्टर ओरै हाबना दङ। जेबो गैया, जों अनलायलायनो हायो, जेबो बुस्थु गैया बे दुनियाव, जों गासैबो अनलायलायजोबनो हायो। नाथाय बिसोरनि साननाया मोनसेल' नै ब्रेनाव हाबनानै दङ, जोङो मास्टरसो। बे जाम्बि मानसिदोंलै जोंलाय मा रायलायनो? बिसा न'खरानो जेबो गैया, जाम्बिथार माथार। हायोबा इउससो खालामगोन बिसोर बिबाजै गिदिरनि फिसाजो फिसालाखौ हायोबा बिसोर इउससो खालामगोन। मानो होनबा गावसोर मास्टर नालाय, नंगौना नङा? फैसा थाखा दङ, बिसोर जाम्बि नालाय, बिसोर इउससो खालामगोन। माने हायोब्ला इउस खालामनो मोनिखायनो बिसोर गाज्रि मोनो। आंनि साननायाथ' बिदिसो। जों अनलायलायनो हायो, फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो नोंथांमोन। जोङो नै ब्रेननिफ्राय बरनना गार'। जों सब अनलायनो, जों सोरखौबा नायनो बानाय, सोरखौबा हिंसा खालामनाय, बेखौ नै ब्रेनावसो जों सानना लायो। बेखौ नोंसोरो बरनना गार'। अनलायलायनो हायो, जेबो खोथा गैया। आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर नोंथांमोना आंनि बाथ्रा बुंनाया भुल जादोंब्ला। अब्ला नायदो, साब्रै बिदायफङा अनलायलायनो हागोन, नाथाय बिसोरनि हिन्जाव साथामा मा सासेखौ अननो हाया बा रायलायनो हाया, मायबा मायबि, नंगौना नङा? बायदिसिना। अब्ला न'खरसेनि मानसियानो जों बेफोरबायदिब्ला, आंथ' बुंखाबायानो अनलायलायनायनि आइडिया मोनसेल', जों ब्रेननिफ्राय बख'ना गार'नांगौ बा बरनना गार'नांगौ गाज्रि साननायखौ। अब्ला जोङो साब्रै बिदायफं आरो साब्रै बिदायफंनि हिन्जावफोरानो अनलायलायनो हायाब्ला, न'निजों न'नि, अब्ला दिनै बर' हारियाव सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम मानसि दङ, जों बोरै अनलायलायगोन? अनलायलायनो हागोन ना हाया? हायो, मायबा दङ। खोनासंदो दानिया। अब्ला खोनासंदो, जोङो थांखांनाय बाथ्राखौ बावजोबनो हानांगोन। BLT, NDB, एबसु, PTC बेफोरखौ जों बावजोबनो हानांगोन। 2008आव NDB BLT मानो बुलायना थैनाय, दाबो बेखौनो सानबा जों जानाय नंला। दिनै 2008 नंला, दिनै 2021 जाफैबाय। जों थांखांनाय बाथ्राखौ दिनैनि दिनाव सानबाय थाबा मा जानो? अब्ला जेब्ला एबसु PTCमोन, आंनि आबौआ जोबोर धोनिमोन, हालेवनानै माइ उनु फाननानै जोबोर धोनिमोन। NDBफोरा फैसा बियै मा खालामो? PTCफोरा फैसा बियै मा फैसा हरनो हायो, माइ फाननानै बेसेबां फैसा हरनो बिथाङा? फैसा हरनो हायो, आंनि आबौखौ गावथारबाय। बेनिफ्राय आंनि आदायाबो BLT जाबाय। आंनि आदायाबो थैबाय, आंनि आबौआबो थैबाय। अब्ला जों बे खोथाखौ सानबाय थानांगौ दिनैनि दिनाव। जों खौसे जानो गारनानै, जों मोजां बाथ्रा बुंनो गारनानै, जों बै खोथाखौ जों दिनै सानबाय थानांगौ। जों बबे लामाथिं थांनांगौ दिनैनि दिनाव जों बेखौनो मिथिया। साफा सासे इउटुबारथ' दङ, दिनै जों बबे लामायाव थांनांगौ, बबेजों थांनांगौ बेखौनो मिथिया। जानला मानला हारिनि पलिटिक्सनि बाथ्रा लानानै जानला मानला गोदाव सोराव बुंगासिनो दङ, लासिं सिंनि। जोङो अनलायलायनो हायै जेबो गैया। जों थांखांनाय बाथ्राखौ सानबाय थायोब्ला, जोंनि बर' हारिनि गिदिरफोरा आरो जोंफोरो थांखांनाय बाथ्राखौ जोङो सानफ्रोमबो सानबाय थायोब्ला, जों मालाबाबो अनलायलायनो हानाय नङा। जों बे ब्रेननिफ्राय जों गासैखौबो बरनजोबना गारनांगोन। अब्लानिया जों अनलायलायनो हागोन, जों खौसे जानो हागोन।
जास्ट जोंनि ब्रेनावल' दङ ब्रेनावल' उमुगाव उमुगमोन उमुगाव उमुग उमुगाव उमुग जास्ट जोंनि ब्रेनावसो जों सोना लादो बेखौ बरनजोबना गार नों मानसिखौ गाज्रि मोनोबा नोङो बांसिनसो लस जायो नोंनि देहानिफ्राय लानानै गासैबो नोंनि दिनानो गाज्रि जायो सोरखौबा नों गाज्रि मोनोब्ला नों गाज्रि मोननाय मानसिखौ नोङो नुयोब्ला नोंनिया दिनानो गाज्रि जायो बेनिखायनो नों गाज्रि मोनालासिनो नों बेजों मोजां लोगो जा बेखौ मोजां रायदाव नोंनि दिना मोजाङै थांगोन नोंनि गोसोआ सान्ति जागोन बेखिनि आयदाखौनो दिनैसिमबो रोंला मानसिया दिनैनि दिनाव मा जादों सिगांथिं खारनो थाखाय उनथिं उल्था प्रेक्टिस खालामदों खोनादों ना सिगांथिं अलिम्पिकआव खेला गेलेनो थाखाय सिगांथिं खारनाया स्पिड जाथों होननानै उल्थिं उल्था खारनाय प्रेक्टिस खालामदो नाथाय जोंनि मानसिया मा खालामदो साफा सानै मानसिया दिनैसिम उल्था उनथिं गिदिंनानै खारखादो भाई प्रुभ होनो हायो आं इउटुबावनो भिडिअ दङ प्रुभ होनो हायो आं उल्था खारनाय मानसि दिनैनि दिनाव मालाय टकिअ अलिम्पिकआव जेननानै फैनो गोनां अलिम्पिकआव आं माबायदि खेला गेलेगोन बेनि प्रेक्टिस स्टार्ट खालामबाय अलिम्पिक समाव बोसोरसे सिगां प्रेक्टिस खालामा बे 4 बोसोर सिगां बे प्रेक्टिस खालामगोन फैनो गोनां अलिम्पिक गेलेनो थाखाय फैनो गोनां अलिम्पिकआव दिनै खारनायाव जेननानै फैनो गोनां अलिम्पिकआव सिगांथिं स्पिडआव खारनो थाखाय उल्था खारनाय प्रेक्टिस खालामदों गुबुना सिगांथिंल' प्रेक्टिस खालामाखै बे उल्था प्रेक्टिस खालामदों उल्था ओरैनो खारनाय अब्लासो सिगांथिं स्पिड जागोन होननानै नाथाय जोंनि मानसिया दिनैबो माखासे मानसिखौ उनथिं खारहोफिनदों आरो गावबो उनथिं खारदों थांमोन अब्ला जों बोरै साक्सेस जागोन जों उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जों दिनै फोरोंनानै गोजौ लेभेलथिं लांनांगौ जों दिनै जेबो जानो हायासै जोंखौ रावबो बुजायग्रा गैयामोन जों दिनैनि दिनाव जेबो जानो हायासै बेनिखायनो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोङो दा फोरोंनानै सिगांथिं लांनांगोन जोङो सिगांथिं थांनानै सिगाङाव गसंना थाहैनानै जों उनथिं नाहरनांगोन थैनो गोनां समाव बा आं जिबनाव बेफोरबायदि मावबोबाय बेसो दा मानसिनि खामानिया सिगांथिं थं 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 थांनोसै उनथिं जेबो गालाङासै बे मानसिनि खामानि नङाना गाज्रि मानसिखौसो गाज्रि खामानि मावनाय मानसिखौसो सापर्ट खालामो जोंनि मानसिया मोजां खामानि मावग्रा मानसिखौ मालाबाबो सापर्ट खालामा आं डाइरेक्ट बुंनो हागौ मानो बेफोरबायदि मानो उल्था खारनो नागिरदो दिनैनि दिनावबो दुनिया बबेयावबा मोनहैबाय दुनियानि मानसिया बबेयावबा गसंहैबाय दुनियानि मानसिया अखाफोरालासि थांनो नाजाबाय दुनियानि मानसिया बबाव माने जाय बुस्थुआव हाया बेयावलासि थांनो नाजाबाय बेयालासि थाबायनो बरफआव थाबायनो नाजाबाय ग्लेसियाव थाबायनानै बरफ सायाव उन्दुनानै नाम खामायनो नाजाबाय जों मानो उनथिं खारबाय थादों जों बर' हारिनि माखासे खायफा मानसिया मानो उनथिं खारबाय थादों मानो बे ब्रेननिफ्राय बख'नानै गार' प्लिज जों अनलायलायनायनि सम फैबाय जा जानानै थांबाय दिनैनि दिनाव जों बेफोरबायदि गुबुनजों नैयाव गाखोनानै खर' हासु जानायनि दिन गैला आं बर' हारिनि सासे गथ' आङो गुबुनजों बुथारजानायखौ दिनैनि दिनाव खोनासंनोबो हाला आरो आं नायनोबो हाला होनखायो बर' हारियादि गुबुनजों नंखायदायाव बुथारजानाय नंखायदायाव फोथैजानाय आं दिनैसिम रावनिबो बिमानि मेगनाव आं मोदै गनाय नायनो हाला गुबुना मा सानो मिथिया थिग बेफोरबायदिनो दिनै बिथां रन्जन दैमारि सार आरो बर' हारिनि मावथि हान्जा बर' हारिखौ प्रटेक्ट होनानै लाबोनाय जोंखौ प्रटेक्सन होनानै लाबोनाय बर' हारिनि मावथि हान्जा बिसोर दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बिथां रन्जन दैमारि साराबो 35 बोसोर सिगां सानदोंमोन आं बर' हारिखौ खौसे खालामनानै बर' हारिखौ गोजौआव लांगोन होननानै आरो बेजों थाफानाय गासैबो जोंनि बर' हारिनि आंनि आदामोन बा आंनि बिफंबो थानो हागौ बेयाव बिसोरबो बेजों थाफानानै बिसोरबो मोजां खामानि मावनो सानदोंमोन नाथाय दिनै जोंनिया बर' हारिया जोबथेसालियाव दिनैबो दंबयो नंगौना नङा अब्ला जों दिनै खौसे जानानै बिसोरखौ जों उद्धार होनो नाजानांगौ बिसोरनि जिबनखौ जोङो उद्धार होनो नाजानांगौ जोङो बिथां रन्जन दैमारि सारनि जिउखौ आरो बिथांजों थाफानाय बर' हारिनि जोहोलावफोरनि जिउखौ जोङो उद्धार होनो नाजानांगोन हायो हाया जोङो लोगो नांनानै जमा जानानै जों खौसे जानानै जों थांखांनाय बाथ्राखौ उननि बाथ्राखौ सब ब्रेननिफ्राय बख'जोबना गारनानै जों खौसे जानानै आखाइ हमलायनानै जों बिथांमोननि जिउमाखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय उद्धार होनो नाजानांगोन जेसेबां हायो एसेबां थाबनो जों उद्धार होनो नाजायाब्ला बिथांमोनखौ 100% पाप नांगोन जों मालाबाबो खारग'नाय नङा होनखायो आं बिसोरनि जिउमाखौ जोंनि बर' हारिनि लिडारफोरा उद्धार होनो हायोब्ला बेनि सेबां बुहुमाव देरसिन खामानि गैला आं बुंखायो बिसोरनि जिउमानि थाखाय
नांथाबनानै दिन हगार हरनो हायोब्ला बर' हारिनि थाखाय भगबाना ओरैबायदि नायफिनगोन नोंनि खर'सायाव बिबार सारगोन होनखादों सासे मानसिनि जिउमाखौ बासायनाय लोगो लोगो भगबाना नोंनि खर'सायाव बिबार सारगोन आरो सासेल' नङा गोबां जन दङ गोबां जोंनि जिउमाखौ जों बासायनो हायोब्ला खौसे जानानै अनलायलायनानै आरो जोंनि लिडारफोरा गिदिरफोरा खौसे जानानै रायजोखौ खौसे खालामनानै रायजोखौ लाफानानै खामानि मावनानै बैसोरनि जिउमाखौ उद्धार खालामनो हायोब्ला भगबान नोंसोर थैना थांनायनि उनावबो नोंसोरो फैनो गोनां जन्मआवबो आं होनखायो नोंसोर जन्मबो मोनफिनगोन आरो नोंसोर ओरैबायदि मोजां मानसि जाफिनगोन नाथाय जों बिसोरखौ उद्धार खालामनो हायाबा जोंनि बर' हारिनि लिडारफोर आरो जोङो लोगो नांनानै जों बिसोरनि जिउमाखौ उद्धार खालामनो हायोबा जों 100% पाप नांगोन नो डाउट आं होनखायो जोङो मानसिखौ गिनाङा फंबाय बिनानावमोन आरो आंनि बर' हारिनि गिदिर गोलाव सारमोन जों मानसिखौ गिनाङा जों भगबानखौ गि होनखादों आं भगबाना 100% साजा होयो मानसिखौ भगबाना मानसिखौ फार्स्ट टाइम जोबोर खुसि थानो होयो जोबोर खुसि खालामनो होयो इन्जय खालामनो होयो नाथाय नोंखौ भगबाना नायै नायै नोंखौ सानसे समाव नोंखौ खोलैफिनो आरो नोंखौ जा खालि खोलैगोन नों सिखार खानानै नङा आं लिरनानै होनो हायो बेनिखायनो जोङो आंनि गासैबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन जोङो खौसे जानांगोन आरो बिसोरनि जिउमाखौ जों उद्धार होनो नाजानांगोन उद्धार होनो हायोब्ला बेनि अनगा जोङो आरो भगबाननिफ्राय माने जिथु बोर मोनगोन बेनि सेबां बोर मालाबाबो मोननो नङा आरो आं बेखौनो बुङो आरो गोबां फंबायमोन आंखौ बुंदों आदा नोङो बेनि सायाव मोनसे भिडिअ बानायथारनांगोन आं बानायबाय फंबाय बिनानावमोन बेनो जों नाजानांगोन जोंनि गिदिर गोलावफोरा नाजानांगोन आरो जों नाजानानै हायाबाथ' बे आलादा खोथा नाथाय नाजाथारनांगोन जों सोरखौबा गिनानै सोरखौबा मानसिखौ गिनानै जों फावसायना थाबा जानाय नङा जों गिनांगौ भगबानखौसो जों मानसिखौ मालाबाबो गिना जों गाज्रि खामानि मावना जों सैथो खामानि माव जों गाज्रि खामानि मावनोसो मानसिखौ गिनांगौ गाज्रि खामानि मावनो थाखायसो जों गिनांगौ गाज्रि खामानि मावनानै जानानै बायदिसिना गाज्रि आंनिया दा बबावबासो नांहैगोन गाज्रि खामानि होननाय लोगो लोगो आंनि बबेथिंबा नांहैयो गाज्रि खामानि मावनोसो गिनांगोन गावनि उदैखौल' सानबा जानाय नङा बे बुहुमाव होनखायो गावनि उदै गावखौल' थांना थानानै मालायनि उदैयाव जोबा जाया मा बुंबावनो आं बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे बर' हारिनि गिदिर गोलावफोरा जाहाथे जुजियो नाजायो थैथां बार अखा सान्दुं बिसोरखौ उद्धार खालामनो नाजायो आरो उद्धार खालामनो हायो बिसोरनि जिउमाखौ खुलुमगोन जों खुलुमगोन बिथां रन्जन दैमारि सार आरो बिथांजों थाफानाय मावथि बर' हारिनि जोहोलावफोरखौ जाहाथे जोंनि बर' हारिनि गिदिर गोलावफोरा आरो जोङो खौसे जानानै जाहाथे जोङो उद्धार खालामनो हायो आरो बेनि सेबां बर' हारिनि गेजेराव गिदिर खामानि गैला बिसोरखौ उद्धार खालामनायानो बर' हारिनि बयनिसायबो देरसिन जों रावखौबो गिनाङा आं बेखौनो बुंनो सानो आरो जों गिनांगौ जेबो गैया जोङो अनलायलायनो सोलोंनांगोन जों दा जिथु जोङो थांखांनाय बाथ्राखौ सानो जों उनथिं नाहरनानै उनथिं फावसायगासिनो दङ बेखौ जों गारजोबनांगोन अब्लासो जों अनलायलायनो हागोन जों उनथिं आं होनखाबायना दहायनो सिगांथिं खारनो गारनानै उनथिं प्रेक्टिस खालामनायाव ओरै उल्था मोखां जानानै खारदों जेबो लाब गैया जेबो फायदा गैया फंबाय बिनानावमोन होनखादों आं फैनो गोनां अलिम्पिकखौ सान खेला गेलेनो प्रेक्टिस खालाम दानिफ्रायनो फैनो गोनां खेला गेलेनो थांनानै ग्राउन्डआव डाइरेक्ट गेलेयोबा जानाय नङा अब्ला जों दिनै हारिखौ जों जौगाहोनो थाखायबो बेफोरबायदिनो जों सिगांथिंसो खारनांगोन उनथिंनि बाथ्राखौ बोखांबाय थाबा जानाय नङा आं जोबोद दुखु मोनो जेब्ला उनथिंनि बाथ्राखौ मानसिफोरा बुरखांबाय थायो मा सानदों मानो बेफोरबायदि नै ब्रेनाव दङसो फंबाय बिनानावमोन नै ब्रेनाव जों सोजोबना लादों आं एबसु आं एनडिबि आं बिएलटि आं इउपिपिएल आं बिपिपिएफ नोआव सोजोबना लादों बर' नागार' खौसे जा खौसे खालाम बर' हारिखौ अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द